เขากินเนี่ยสาวไว้เนี่ยเดี๋ยวทุกคนลงนี่เนี่ยลอยไอ้เออนายมเลยจากกันจังบายข้ามก็ได้พูดสุดไปก็ว่าอ่ะคุณลุงบายเราจะเพิ่มทำในกิจกรรมสิ่งต่างๆพิจารณาพิเลบายโซนทำนั้นนั่งไงเด้อดีนี่วิดีโอก็ทำนั้นต้องทำในเราเนี่ยมิถาไปจ้านะก็มาวิดีโอตัว let's go นั่งช่วย so finally guys ตรงนี้กวนขัดที่มิสลาบายอะไรกุจิมิสลาบายเขาหน้าดันเชื่อเลยไปในจริงออร์ดอะไรเดี๋ยวนี้นักเกียร์เบตรามุนุออร์ดอะไรเด้อโอ้นี่เชื่อเขาหน้าดันมิเชื่อก้าวBedro kotor sah injas kau kenal lah, betul tak? Misem lah, misem. Nah, kau nak? Hei. Oh, mah bedor, menjab lah. Ya, bedrokौ जों बिसिनि लादो आरो ओमफ्राय बे बेदरा मैया रुखाना दोननायमोन ओमफ्राय जों दा बेखिनिखौनो खावना जानोसै बेदर खावग्रायाबो नै एसे खावोनो बेदरखौ गोथाव जागोन जायालै बेदराखि गोथाव जाया थायोलै आरो गाइस नैबे बेदरा जामादार मुवा बैसागो मोसादोंमोन आरोना ओमफ्राय बैसागो मोसानायाव बिसोरो फैसा मोननायखौ अमा मासे बायदोंमोन ओमफ्राय अमा मासे बायनायखौ बिसोरो रानदो आरो खै केजिखौ राननाय 2 केजिनि पारादो राननाया ओमफ्राय न'खरसेयाव आधा केजि करि माबादो आरो रानदो माबा एवना जादो खामगोन दे Lagau Bongaigaw So guys, blogku jeblasin melang blogku jeblasin melang ebar ang kauni share na jasa ko nang sayang Lagau ni sih orang kau nih war yang mencikan kau Patrick aku sebenarnya nggak sebenarnya dari kau sana dia itu sudah baik gor ham ya gor ham Halo pura kalian tanya kau na guys betul kau naik balu pias sungguh tenang kenal ay itu anggo बानलुला थांनि बानलु थाइनैसो खावनोसै बानलु खावनोसै पियाज खावनोसै होख्लायनोसै ओमफ्राय फालौआ बेनो ल'खा नामा सामब्रामखौ खावनांगौ पद जायो मोजां ओमफ्राय पियाज थाइसे खावनोसै लगायनोसै होख्लायनोसै जानाय मोनसेया स' नोंथांमोना नायलांबाय था आरो जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा कमेन्ट खालाम नै बेखिनिया जागोन ना Ini samram kalian mana? Oh, kau nangga sama aku, mana Samram mana dong? Jangan nangga. Isi pakai katla boleh? Jangan berapa? Aku nih kan. Las nih kau, jangan kau kan. Hai. Nunggu sama mana? Apa dia yang mana? Mana? Ini siapa nunggu nih? Kau kan bisa sama. Jangan kau nunggu. So रायजोफोरनि मोनसे खोथा बुंनो आरो जोङो बैसागुआव मोसानाय भिडिअ लाबोनो हादिया आरोना लाबोनो हायिनि जाहोना जाबाय बे जा माद्रा फाद्रा थारमाने बैसागु मोसाहैदोंमोन ओमफ्राय न'आव थानोबो रावबो गैया जाबाय ओमफ्राय रावबो गैयि जानायखाय जों जेरावबो मोसाहैनो मोनदिया आरो जों न'आव थाबाय थानो गोनां जादों ओमफ्राय बेनिनो जागोन आरो बे बेदर जानाया स' मोसानो मोनैनि बेदर
नोंथांमोना जाना देखायनोसै लु जादों खारनोसै आं दे खेला नोंसो मा दं नों सावगोनलै बेखौ मा खालामना सावो दुगैनो हामथारलादों एव आदायलायदों उदैया आंनि खस्थ' दांखौ खावनायाव हा बिसिनि खाला खावनाय नामा बख'नांगौ आरो आंखौ नांगौ स' गाइस नै एबार आं खावदो एबार आं खावनि जागासिनो नामा नै मोदोमसोबाय फाइनाल गाइस नै खावनाया जाबाय नोंथांमोन देखायनि खावनाया जाजोब्बाय आरो ना नै पियास बेदराबो खावनाय जाजोब्बाय दा मेदामा लगायगोन लगायना दांजों सेर जानो मिथिया जानानै दे गाइस माबायदि जादों संख्रि नाङाखैलै संख्रि फोनाखै जास्ट मोनसे खांख्राव जोब्बाय इनि बेदर खावनाया खामथाबजोबनाय खामथाबजोब्बाय नै आंनि बेदर खावनानै खामानि गैया जानोबासो रोंगौ खामथाबजोबनाया गोखा गोखानो बेदरा रुनायमोनलै मोना ना बारा बारा सावनानै दा मादि मोनदो सामब्राम गुफुरखौबो दे आं जिरबाय थानो बायोलै जाबाय दे ओमफ्राय बे माखासेखौ मा खालामगोन नों जाजोब्बा सामब्रामा ओमफ्राय दा मबाइला स' फाइनालि गाइस नै जानोसै जाबाय खामफ्रावबो जोंना गोखा मोनजादो खामद्रायदो आंनो संनाय होजायालै आं संनाय होजागोन फालौखौ नायाखै मायाव आलुनो बेलाय मा फालौ हागोन ना जोंनिसो सामब्राम गोथां जाबाय आं हिवलायसै न'आ जाना बायला लाना उनजों उपाय गैया एयार कन्डिसन दा जासिना लाना खालामनांगोन नालाय आङो ओमफ्राय लासै जा लासै दिखाव enggak mana सामब्राम गुफुरखौ जानो bang moजां moजां aku pakai mana kalau dia udah cepat ya jangan dong tamen nggak enggak nggak enggak sama apa guys आं भिडिअखौ मानि थाखाय मोजां लाबोनो हायाखै मिथिगौना आंना मबाइला मोजां नङा आरोना एसे पुराना जाबाय ओमफ्राय आरो आल्ट्रा वाइड एंगल जाया आंना बे आल्ट्रा वाइड एंगल जायनि थाखायनो आंनि डिसप्ले माबाया भिडिअ नों दाखसा मावबाय थायो दानसोराव खानसारनानै
अल्ट्रा वाइड एंगल नङैनि थाखायनो आङो भिडिअफोरखौ थारमाने गुवार गुवार देखायनाय आरो साइडनि बेकग्राउन्डफोरखौ नुजोबा मोजांनो Mà bà phát triển cho còn có được xẹo. Khang krep deh nak. Rasa sopinan nih. बेदरा रुखानायमोन आङो खावद्रायना लादो आं खावनाया बारा थिग जादिया इखौ नोंनो होदो Kau krep juga kau ah? बेदर देखा देखा बेदर माखौ देखा Gede-gede nanti makan ke. Kenapa? Maksud? Kayak ham dah. Ang ham. Anak bisa terlalu ini. Gelak sih yuk. Tiba. Apa ya? Hello guys. Nontonnya jadi jadi video naik macam mana bah? Bung. Like, share, ada komen kalau. Ayo. Ada channel ke subscribe Subscribe lah. kalau. Gabana jadi video naik ini subscribe lah mata. Dan share kalau mana? Teman guys yang post mah. Jadi hana ini video dalam naik begini nak kan? Gila nih mencil ada. Angkat nak tuh nak. Dia mbak. Mbak. So thanks for watching guys. Bye bye. Bye bye.